गिबियावनो मागो फोरबो आरो इंराजि गोदान बोसोर 2023 मायथाइनि आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासैनिसिमबो आङो बावहरबाय बे समाव। दा दिनै बेहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फोरदाना दैमारि ट्रास्ट बे जथायै मुंख्लं फोरदाना दैमारिनि जि थैनाय सान बेखौ बोसोरफ्रोमबो सिबिबोबाय थायो आरो बे लेखायनो बेजों लोब्बा लाखिनानै फोरदाना दैमारिनि गोसोखांथियाव जायफोरनिखि हारिनो बिहोमा होलांनाय फुंखा सुबुंफोरनो बान्था होबोबाय थानाय जादों आरो बे लेखायनो देग्लायबो सासे गेदेमा सुबुंखौ सायख'दों। बिथाङा जाहैबाय थानेस्वर बर'। बिथाङा कबिरालि गामिनि गामिया फुथिमारि कबिरालि ओनसोलनि बिथाङा सासे बर'नि हारिमुखौ सिबिग्रा। बिथाङा गोदोनिफ्रायनो गावनि रोंगौथिजों बर' हारिमुखौ फेहेरनाय फुवारनाय आरो फोसाबनायनि बेलायाव बिहोमा होबोबाय थादों आरो गाव सासे आथिखालाव उदालगुरि जिल्ला बर' हारिमु आफादनि बिथाङा लेङाइ आफादगिरि आरो दुलाराय बर' हारिमु आफादा बिथांखौ मोसाग्रा फोरोंग्रा हिसाबै इन्सट्राक्टर हिसाबै बिथांखौ गायसनदों आरो बे लेखायनो बिथाङा दाब दाब जायगायाव थांनानै बे फोरोंनाय बादाफोराव फोरोंहैयो। बेनि बिहोमा दङ। मोसानायजों लोगोसे दामनाय बर'नि दोरोङारि दामनाय खाम सिफुं सेरजा बेफोर गासैयावबो आखाइ दङ आरो बेखौ बिथाङा लानानै खामानि मावबाय थादों आरो बेखायनो बिथांखौ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो ट्रास्टआ जे बिथांनि जि बिहोमा जि खामानि मावनाय बेखौ गोजोननानै आरो जाहाथे उनाव मोजाङै मावलांनो हायो बेखौ थुलुंगाखां होनाय हिसाबै बे एवार्डखौ फोरदाना दैमारिनि जि एवार्ड बे एवार्डखौ होनो थाखाय देग्लाय थि खालामदों। बेखाय बे हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा रौता दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे फोरदाना ट्रास्टजों जोङो दिनै जथायै बे नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों दिनै प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोसावनो नागिरदों जे उदालगुरि जिल्ला एबसु आरो फोरदाना ट्रास्टनि गेजेरजों मोनसे समनि बोखावजायै दरं जिल्ला एबसुनि आफादगिरि मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव बिथांनि सानथौ सानस्रि मावनाय दांनायखौ जोङो गोथां महरै फोथांना लांबाय थानो थाखाय बिथांनि मुङाव जायफोर जोंनि उदालगुरिनि सिङाव गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनानै बिथांमोना जोंनि बर' हारिनि थाखाय थोजासे बिहोमा होलांबाय। जायफोरा दिनै थुनलाइ बिथिङाव खामानि मावबाय बा हारिमु बिथिङाव जायफोरा बर' हारिनि थाखाय खामानि मावलांबाय थोजासे बा गेलेनाय बिथिङाव दा मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो नोजोर होनानै जाय गेदेमा बिथांमोनखौ जोङो बोसोरफ्रोमबो बेबायदि सायख'नायनि गेजेरजों जोङो बे फोरदाना एवार्डखौ जोङो होबोबाय थानाय जादों आरो देग्लाय जोङो गोजोननाय मोनदों बेखौ फोसावनो मोननानै। देग्लायनि फोरदाना एवार्डखौ जोङो जाय बिथाङा हारिमु बिथिङाव खामानि मावबोबाय थादों आरो दासिमबो बिथाङा हारिमुखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ हारिमु बिथिङाव। दा बिथाङानो जाबाय कबिरालि ओनसोलनि पथिमारि गामिनि मानगोनां बिथां थानेस्वर बर'। बिथांनो जोङो देग्लायनि बे फोरदाना बान्थाखौ जोङो बावनो थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु आरो
फोदाना ट्रास्टनि गेजेरजों जों बेखौ थि खालामनाय जादों आरो बे बान्थाखौ जोङो नैबे बोहैथि दाननि जानुवारिनि 22 अक्ट'आव बे बान्थाखौ बिथांनो जों गथायनाय जागोन। दा जोंहा उदालगुरि जिल्ला एबसुनि 48थि बोसोरसालिया जथुम्माया सानसेनि हाबाफारिजों बे रौता बड'लेण्ड फोथाराव खुंफुंनाय जागोन आरो बे जथुम्मानि गेजेरजोंनो बे बान्थाखौ बावनो थाखाय जोङो बेवहाय थि खालामनाय जादों।